हाबाफारियाव गोजौ मासिनो थानाय बिजिरगिरि आरो बुंथिगिरि सार नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि सालबारि फरायसालिमानि गोरायुंसार आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि सारमेनमोन आरो आंनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन आंनि मुङा मुस्लिम रंगे नार्जारि आं बिएससि सेकेन्ड सेमिस्टाराव फरायो जिअल'जि डिपार्टमेन्टआव दिनैनि बे स्पिच कम्पिटिशननि होखानाय आयदा हिसाबै दङ फरायसा राजखान्थियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमा थामहिनबा बिफाव स' थारै बुंनो थाङोब्ला बिथाङा गोबां रोखोमै बिहोमा होलांदोंमोन बेवहाय आं गिबियै बुंनो नागिरो स' बिथाङा सासे बर' हारिनि जाय बर'नि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौनो गावनि जेंना होननानै गावनि खर'आव रुजुनानै लाग्रा सासे मुंदांखा जोंनि बर' हारिनि बर'नि बिफा बड'फा बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1956 इं मायथाइनि 31 मार्चआव जोनोम जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बरागारि गामियाव आरो बिथांनि बिफानि मुङा मंगलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेस्लि ब्रह्ममोन आरो बिथाङा बिदा सानै आरो बिब' सानैबो दङमोन उन्दै समनिफ्रायनो बिथाङा फरायसा जिउआव गोबां मेंनो रोङै आरो गोबां जुजिथाबग्रा नाजाथाबग्रामोन आरो बिथाङा गुदि फरायसालिखौ मक्रापारा गुदि फरायसालियाव लाजेनदोंमोन बेल' नङा बिथांनि फरायसा जिउआव बिथाङा मोनफ्रोमबो चेलेन्जजों बिथाङा मोगा-मोगि जानो गोनां जादों बिथांनि नखरा जोबोद गोरिबमोन बिथाङा जेब्ला जोनोम जायो अब्ला बेनि सिगाङाव बिथांमोननि गामिया गोबां जौगाखांनाय गामिमोन आरो जेब्ला बिथाङा जोनोम जायो बेनि उननिफ्राय बिथांनि जि नखरजों लोगोसे बिथांमोननि गामियाबो गोग्लैसोनाय गामि जाबाय बे समाव अब्ला बिथाङा जेब्ला फरायो बिथाङा फरायनो थाखाय लेखा बायनो हायामोन अब्ला बिथाङा खाथियावनो थानाय श्री गुरु लाइब्रेरिया मोनसे बिजाब फाननाय हाबाफारि लायोमोन दतमा हाथायाव आरो बेवहाय बिथाङा बे बिजाब फाननायाव थांनानै जिरायफानानै सानफाथोलो बिजाबखौ फरायो आरो बिथाङा बिजाबखौ फरायनानै बेजोंनो बिथाङा आनजादफोरखौ उथ्रिसारदोंमोन दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फरायसा राजखान्थियाव बिहोमा होननानै बुङोब्लाथाय जागायजेनो इं 1978 मायथाइनिफ्राय 79 मायथाइयाव बिथाङा जेब्ला गोदोनि बोखावजायै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान नाजावदोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा गोख्रों नाजाबोदोंमोन बर' हारिनि समानता रैखाथि आरो बुहुमाव बर'फोरखौ मोनसे गेरेमसा माहारि आरो मास्टार रेस दानायनि थाखाय नाथाय बिथाङा बे समाव बेखौ फोरमायाखैमोन थामहिनबा बे समाव बड'लेण्ड मुभमेन्ट थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनाया जागायथ'वाखैमोन फैयै फैयै बिथाङा बेबायदियैनो बिथांनि जि जार्निया जागायदोंमोन आरो 1981 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइयाव बिथाङा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जादोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा 1986 इं मायथाइयाव गाहाय जाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिथाङा बिबान नाजावदोंमोन जेब्ला बिबान नाजावदोंमोन बे बिबान नाजावनायनि दान्दिसे समनि उनावनो बिथाङा फोस्रावनानै होबाय जोंनो बर'फोरनो मोनसे आलादा प्लेटफर्म नांगोन बर'फोरनो जोंनो मोनसे आलादा रायजो नांगोन बेनो जाबाय बड'लेण्ड आरो जों बड'लेण्ड मोनाब्लाथाय जों जिराया बे थांखिखौ लानानैनो बिथाङा जागायजेनदोंमोन ओरैबायदि मुभमेन्ट खालामबाय आरो बर' गामि गामि हाबनानै बिथाङा एवारनेस एबा सांग्रांथि आरो बर' हारिनि जि बड'लेण्ड बेखौ नांथारगौनि थाखाय बिथाङा फोस्रावबाय आरो बे समाव जोंनि बे समावनो उदयसल बिनाय मोनसे आनजाद दङमोन आफाद पिटिसिए बे मोनसे आफाद दङमोन आरो बे पिटिसिए आफादा मोनसे राजखान्थि आफाद नाथाय बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ राजखान्थि हान्जानि नङामोन बिथाङा मोनसे एबसुनि माहारियारि आफादनि आफादगिरिमोन अब्ला बे समाव पिटिसिएआ बड'लेण्ड मुभमेन्टखौ माब्लाबाबो सापर्ट खालामाखैमोन बे समाव बेवहाय बिथाङा गोबां पिटिसिएनि दैदेनगिरिफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो गोबां गामि गामिनो बे समाव बड'लेण्ड मुभमेन्टआ एसेबां मिथिसार जानाय नङामोन बेवहाय जुदि सासे मिथिनाय मानसिनि गेजेराव थांनानै बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बाथ्रा बुंहैनांगौबा एसेबां गोरलै नङा बुंनायाव गोरलै जानो हागौ नाथाय प्रेक्टिकेल लाइफआव जों जेब्ला मावनो थांगोन अब्ला जोबोद गोब्राब बिथाङा बै समाव फोरमायनानै होदोंमोन मेल मिथिंनि गेजेरजों जेब्ला बे समाव साननि समाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा पिटिसिएनि सोद्रोमा गोजामोन आरो बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टआव माब्लाबाबो सापर्ट गैयामोन नाथाय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव थांनानै बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जेब्ला बिथाङा फोस्रावहैबाय फोस्रावखांनायनि
बड'लेण्ड मुभमेन्टआव जाथि खालामनानै ओंखारबोदोंमोन आरो बेफोरबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथांनि जि थांखि जोंनि बर' हारिखौ मास्टार रेस खालामनाय आरो जोंनि बर' हारिया